Nonton sikap deh. Ngam saya omah habi ku beri kaya. Belai ke hambai ini media takut orang tay motor tay maga pada sini regional president tongo tay DW ni tongo ini YTF ni tongo sini district member tongo jeng ini bisnis karena orang ini bazar sini kelapung bazar duita regional tay kelapung tay sabria protest rally mak kaya tahu nih mbak एक नंबर पॉइंट रेवटी त्रिपुरा चीनी माननीय MP बो चीनी बुवाग्राना बिनी राजबारी वो चौबई तन्नाई माने ओ कक थाइना जों खानावै बेलाइखे जोंहा कक थाइना दिक्कार जानांगौ ताई बेलाइखे जों चीनी बखाव दुखु नांका সেই কারণে जों दिनै प्रोटेस्ट रैली माखायगा तामनि होमबा रेवटी त्रिपुराना चीनी बुवाग्रा सास नांगिया चीनी सेंट्रल त्रिपुरा मथानि सेंट्रल नेता सास नांगिया चीनी तामनाय YTF नि DW नि जेकुनु नेता कटर सास नांगिया जों चीनी रिजनल प्रेसिडेंट बा रिजनल और टंगनाय आमनो जों दिक तामनाय प्रतिबाद खालामनो तामनि होमबा जों बर्ड रेवटी त्रिपुरा चीनी उ रिजनल साइड ताय पाब्लिक नि साइड बानचे चिकनाय थांका मोनबाबे ककथाय छाकाबो तामनि होमबा रमदि आगे ककथाय बुरा बुरानि कगतंगो ओ तकबाक्सा घंटाना ता बाटाय नै रेवटी त्रिपुरा किन्तु घंटाना बाटाय तंका घंटाना बाटाय खाके ब थैनाय हाची ब चनो आगे एदिसि इलेक्शन आगे 0/0 प्लस थाके 0 नाय न ब किन्तु 0 तंगो ताबु ब 0 तंगो जों सावो जों साधारण ग्रामवासी हाइनो कलाय साधारण रिजनल प्रेसिडेंट ओंगैनो बनो बिनि ककथायनो तरिमानो बिनि ककथायनो प्रतिबाद खायमानो चीनी बुवाग्रासास नांगिया चीनी त्रिपुरा मथानि कतरसास नांग जों साधारण पाब्लिक बनो ककथाय जरारैमानो ब 0 तंगो ब 0 नंनाय पाब्लिक बिनि थानि समर्थन तंगला ब सावो जे आं लाख लाख बाय पास थायो ताबुक MPO हनै साइचुं गर्बित के सावो आबो ताबुक एकदम 0 आं थानाय जे बिनि बुखो ककथाय थाइसा अंखारो बेपंनो 0 ककथाय थाइसा अंखारो बेपंनो 0 हनै वान सकथों आर रेवटी त्रिपुरा साब नों ता बुरा बुरानि ककथाय तंगो बांला कगय तंगो निजे थाखने जागा नाय कला लागायतो चाय नि माय निजे तंगना से जागा नों ठीक खालामैया नि तामनाय क्वार्टर पर्यंत सानै नायमिया आब से नंगताय बुवाग्रानि हम किरै तंगो बुवाग्रानि जागाव तंगै आबो नि बागै जों ननो बेलाइके दिक्कार जानांगौ बेलाइके